Solaina fitting. Solaina fitting na dong ako. Kilo pa sa dong gunang. Dini se fast kakak dulu. Ayo kelas kok. Ayo ke sisa. Serang naini bisa apa mawadeng bisa ayah. Nilai mama gun. Bisa nilai mama gun. Kampung sih. Kampung sih. Time जाबाय 6टा गावबागाव खामानि नांदों जाय आब'आ माबा सिबगासिनो ओमफ्राय आरो जाय आइ दा साननैसो सान्दुङानो ओंखारथाराखै मानोबाथाय माखौ दानफायखो थास'फोर थास'फोरखौ नुवाखै माबे थास'फोर बिलाइ ओइ गायबाथाय मोजां जागोन फाख्रा सिख्रा मानो दानखो ओइ बोरैबा हनायावनो हफ्रांलांबायहाय बेखौ गायनानै माबाबा मोजांबा ओइबोनो गायना होनो सिनारि बायदिसो बेबो थास'आ माने नुदोंना नुवाखै बिदिनो माखौबा नुवा दानफायलाङो आङो आथिङाव होना लाबा मा जागौमोन बि आथिं लिंगिरि जानाया मा जाखो हामबाय बहा सानसेयावनो हामो नामा एसे दं आरो हामगोन आरो दाखालि गोलैनानै लिंगिरि जादों होननाया हामबाय होनबालाय दाखालिनिफ्राय नै फुलआ जमायगासिनो लकेल फुल गोजासो गायस्लायनांगोन आरो बेखौबो गायस्लायनांगोन दा खालि गायनाल' दोनथ'दों बिबारफोरखौ साननैसोनि उनाव साफा ओजोंबा ओजों दोनसै ना ओमफ्राय आरो बेखौ बोस्रांनांगौनो दिनै बोस्रांदोंसै थाबनो मा फिदिंफ्रा सलायना फिदिं रोङा किल' पासो दं gunang. दिनैसो फार्स्ट गाखोदोंमोन बेखौ ओइ बे क्लासखौ हम ओइ बे सिसा दिनैसो गाखोनो मोनदों मोजांथार रोङोथ' ओइ बुरा साइड दे आंलाय सानसेबो सालायनाय नुवाखै रोङा बायदि सानदों रोङोनो माथो नोंलाय ओइ जा थांनो नामा हाब्रु बारि आं रोंनाय नङा रोंनाय नङा आं हाब्रु लाखिलाय र' हेबन लाखि नुबाय जोंनि गामिनि लामाखौ जि हामाखा लामायानो इजा साइकेल इजाबो माबा माथो उननिफ्राय नारनि र' जि गोथौ हाब्रु बायनोबो बायाखै दे गोलाम जाजोब्बाय 20 थाखा सरब्रा नारनायनि दा थांबाय थादोंसै दा सहैगौमोननो ससे इमारजेन्सि जादों आंबो स' गाइस दा जोङो हावराघाट फैगासिनो दंना बेनिफ्राय मोनसे जायगा नुदों आङो नै ओरैबायदि माबा हा दाखालिबाबो गायदों खिन्थु रानस्रावजोब्बाय ओमफ्राय नै बे साइडआव नायबानो जाबाय साफा हाथर गोजा एसेबो गायाखै दै माइखौनो बेसेबांबा गेदेर फोथार रानस्रावजोबना दं रावबो गायनो हायाखै दब्लायसेबो गायाखै मानसिफ्रा बेजायबो ओरैबायदि बोरैबा नांदोंना गाव दाखालिबावै जोंनि दै गैयैयावनो एसेबां टेनसन दा जोंना गायखांबावबायसो बे जायगा खिन्थु दासिमबो गायनो हायाखै एसेबां गेदेर फोथार नायलाय साफा बैफोरथ' साफा हालेवना दोनजोबनाया हाथर गोजा जाना दं दिनै बेखौ गायदोंमोन खिन्थु बेबो रानस्रावजोबना थैसिगोनसो खोमा दैयानो गैया बेंकआव फैनाया खामानियानो जादिया 1 घन्टा सिङाव हाबना थाबाय बेंक सिङाव भिडिअ बानायनो मोना बेनिखायनो बानायाखै नङाबा इलिगेल माने हमजागोन पुलिसजों मा जाखो 1 घन्टा नेनानै खामानिबो जादिया ओरैनो बरबाद मा माला बुंखो हालालें आजा चलो न'आव सफैलायबाय बेसेबांबा मेंदों आइयाव टमी हाय
मा सयाबिन नामा दा जों मा लाबोदों होनबाथाय खान्थाल सोरानिमोनलाय खान्थाला वाह जोङो बिसोरना हाबना फैबायानो बिसोरनि खाथि जायो 10 किल'मिटारसो जायो जों थांनाया ओमफ्राय जोंनि न'निफ्राय जेराव थांदो बेयो 25 किल'मिटार जायो ओमफ्राय बिसोरनिफ्राय एसे खाथि जायोमोन आरो बाय बाय दे बाय बाय दे दे मिनिसोरां बाय बाय दे बाय बाय अ बाय बाय दा जों आइजोआ जों एसे गामियाव थांनि खामानि दंनो ओमफ्राय मोनसे खोथा बुंनानै नै सासे दहाय स्कुटि सालायनो मोन्दोंमोन ना मा होनबाय दंलाय सालायनो मोन्दों होननानै स्कुटि सालायनो गोसो जाबाय दं नामा दा स्कुटि सालायनो मोननानै दा जों थांबाय थादोंसै जों गामियाव मा खामानि दं हा एमाव लायनो एमाव लायो ए थांदो थाबनो फैनांगोन आइजों थांदो दे मोनफैबाय इसानोमोन ना आं थांबाय थादोंसै नामा मानो होमबा थांखानोसै आंबो गोबाव जागोन खोमा जि गोबाव खालामो मोनसे जायगायाव थायोबाथाय गावआनो जि गोबाव खालामोबा आं बायोना नेनो थाब हर थांनांगौ थाबनो हर होनदो थाबनो हर जल्दी যাব লাগে না आबौ आबै हा थै ओंखाम ओंख्रि संनांगौ दा आया नोंनि फिसालाया मा एसां दुस्थ' मा एसां दुस्थ' ओइ सेस बरनना जोब्बाय नै लहाखौनो आया मालै न'खौनो सेफायनो हागोन माथो नों आंनि ओइ थोद So guys, दा साना मोनाबायबो ओमफ्राय आं भिडिअखौ दा एडिट खालामदोंसै आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां नांबाय होननानै सोरबा जुदि दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा एडिट खालामना आपल'ड खालामना दोनसै नोंथांमोना लाइक खालामना होबानो जाबाय भिडिअखौ